हादरनि बयनिख्रुइबो गोजामसिन फुटबल बादायलायनाय होननानै बुङोब्ला डुरान्ड काप जोबोरै गोजोनथाव बाथ्रा दि डुरान्ड कापनि माखासे मेचखौ बे खेबाव बिटिआरनि क'क्राझार जिल्लायावबो खुंगोन 1888 मायथाइनिफ्राय जागायजेननाय डुरान्ड कापनि 132थि सिजननि गेलेनायखौ गिबि खेब क'क्राझारनि साइ सेन्टार गेलेग्रा फोथाराव खुंनो बे समाव आबुङै लाहार-फाहार क'क्राझार गुवाहाटी कलकातानि गेलेग्रा फोथाराव माखासे गोनां मेचखौ गेलेगोन फैगौ आगस्त दाननि 3 खालारनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम सोलिबाय थानो गोनां 132थि सिजननि डुरान्ड कापखौ क'क्राझाराव खुंनो खाबु होनाया बिटिआरनि लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोरै थुलुंगाखांथाव बाथ्रा मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि डुरान्ड कापआ गासै 20 फुटबल हानजा दंमोन नाथाय देग्लायनिया 132थि सिजननि डुरान्ड कापआव 24 क्लाब एबा हानजाफ्रा बाहागो लागोन बेफोरनि गेजेराव दं आईएसएलनि 12 हानजा आई लीगनि 6 हानजा आरो 6 क्लाबफोरखौ गासै 4 ग्रुपआव बेखेवनाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला कलकातायाव ग्रुप ए ग्रुप बी आरो ग्रुप सी नि मेचखौ खुंनाय जागोन बेनि अनगायैबो गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव 2 ग्रुपनि मेचखौ खुंगोन फारसेथिं क'क्राझारनि साइ स्टेडियामाव क्वार्टार फाइनाल मेचखौ लोगोसे गासै 9 मेचखौ खुंनाय जागोन थांनाय भारत उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो खुंबोनाय डुरान्ड कापखौ सोनाब बंगनि मोहन बागान क्लाबाबो बांसिन देरहाबोदों बे खेबनि खुंनो लानाय 132थि डुरान्ड कापनि गेलेनाय मेचखौ नोंथांमोनहा लाइभ टेलिकास्टआवबो नायनो हागोन बे लाइभ टेलिकास्टखौ स्पर्ट्स 18 नेटवर्क टीवी चेनेलाव नोंथांमोना नुनो मोननायनि मिजिं दं लोगोसेनो लाइभ स्ट्रीम जिअ बाहायग्राफोरनि थाखाय जिअ टीवी एपआबो नुनो मोनगोन सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन